थांखो बै दैखौ थेनो ओरै थांबाय ओरै थांनानै आंनि गयखौ सेलांबाय Hello, welcome to my new blog. This is Didwmsa Daimary channel. आरो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय आङो मैया मोनसे भिडिअ होदोंमोन मैदेरनि भिडिअ होदोंमोन मैदेर 25तासो मैदेर जोङो मैया हाजोआव नायहैदोंमोन बे मैदेरफोरा दिनै हरावहाय जोंनि गामियाव आरोबाव फैबावदोंमोन बे मैदेरा आंनि बागानाव फैदोंमोन आंनि बागानाव फैनानै माखासे खहा खालामलांबाय माखासे एसेबांथ' खहा खालामनायालाय खिन्थु गय फांनैसो सिफायलांबाय आरो नैबेथिंनो नैबे बागानावनो हाबफैदोंमोन बियो आंनि बागान फिसा आंनि साप्लाय मोनसे बागान आं नोंथांमोननो देखायगासिनो नै बिसोर बिथिंनो हायदोंमोन नैबे साप्लायखौ एसे गालांबाय नैबे साप्लायथिं थांदों नैबिथिं थांदों नै एसे हाब्रु नांलांबाय नैबे साप्लाय दंफांखौ फांसे गाफायलांबाय नै साप्लाय दंफांखौ गाफायबाय साप्लाय दंफाङा बायबाय आरो बिथिं थांबाय आदार नङा 25तासो मैदेर फैनायनि खोथा नैबे लामा दिनखादों बिसोर थांलाय फैलाय खालामनायनि नाथाय लामाथिं थांख'नो हायासै नैबेयावबो फांसे बायबावबाय साप्लाया आरो नैखौबो सेफायलांबाय नै बेबो बायबाय आरो बिथिंनो गेजेर गद'आव हाबा गोबां बायनो हागौ बायनाथ' बायखागोन 25ता 30ता मैदेर फैनायनि खोथा जोंनि गामिया हाजो जायगा नालाय नैबे नुहुरनाय हाजोआनो दा नै बिथिं फैदों नै बिथिंबो थांदों ओरै थांदों ओरै थांनानै 25ता मैदेर थांख'नो लामा मोनासै दां नै बिथिं थांदों मैदेरा नैबेयाव एसे दुल दुल खालामलांबाय हाद्रि गोजा जाजोब्बाय नै साप्लायानो अबस्था गैया बेयाव गेलेलांबाय खोमादां नैबेयाव दुल दुल गेलेलांबाय नैथिं थांबाय नै बिथिं थांबाय बिथिं थांनानै ओरै बिथिं थांबाय थांनानै बै हाजोआव हाबहैबाय बिसोरो बै नुहुरनाय हाजोआवनो थायो बिसोरो बेयो सनितपुर डिस्ट्रिक्ट गोग्लैयो सारिदुवार राङापारा मैदेराथ' गोबां दङ नाथाय बिसोर जानो थाखाय थानो थाखाय जायगाखौ मानसियानो धंस' खालामजोब्बाय नालाय माथो खालामनो बेसेराफोर दा गामि गामि फैनानै माइ नागिरफैयो आरो दानिया बिसोरो माने गोबां गांसोफोरखौ मोनजालांसिन हाजोआव नाथाय दंफां बिगुर सिन्था बिसोरो जानो हमबाय दानिया दंफां बिगुरफोरखौनो जायोसै दानिया आरो माइ हाखानाय नाराफोरखौबो जानो गोनां जाबाय बिथांमोना उपाय गैया स' बेनो आंनिया बागाना फिसा मोनसे बागान सानथाम सानब्रैसो आङो फैयाखैमोन बागानाव हाबफैयाखैमोन दा थांनाय हरावहाय मैदेर हाबफैदों होननानै बुंनायखाय आङो एसे नायनो फैदोंमोन गय बायदिसिना सिफायलांदों होननायखाय आं एसे माने नायनो फैदोंमोन फैनानै आं नुफैबाय गय फांसे सिफायदों गय गिदिर फांसे थायनायखौ सिफायलांबाय लोगोसे साप्लायफोर प्राय 50 दालसो साप्लाय गाफायलांदों आरो बेथ' साभाबिकयै हाजो खाथियाव बागान खालामनाय नालाय जालांखागोन सिफायलांखागोन बिसोरबो माने आदारफोर नागिरनो फैयो गामियाव हाबफैयो दा बे हाजोजों नांजाबनाय जोंनि गामिया दा मैदेरजों बिसोरजों आरो मानसिजों फ्राय सिगाङाव गोबां समाव माने जुद्ध बायदिसो जायोमोन दा मानसिया खालामनाय खेथिफोरखौ बिसोरो जानो फैयो आरो मानसियाबोथ' होना हरखागोन नालाय होसोखागोन बेयावनो माने जुद्ध बायदि जायोमोन नाथाय खोब मोनसे बिसोरहाबो एक्चुअलि साननाय दङ बिसोरबो मानसिखौ एक्चुअलि जोंनि बे खन्दआवथ' जेबो खालामथ'वाखै बेलेग बेलेग जायगायाव माने मानसिजों मैदेरजों जुद्ध नांनानै मानसि बुथारनाय न' बां सिफायनाय बेबायदि समस्याफोरा बिदि घटनाफोरखौ जों खोनादों नाथाय जोंनियाव बेबायदि समस्याफोरा जायाखै बेबायदि घटनाफोरा जायाखै जोंबो एक्चुअलि बिसोरखौ एसेबांथ' अयनाय खालामफेरनाया बिसोरबो जोंखौ एसेबां अयनाय खालामाखै आरो दासिमबो खालामाखै माने होना हरबानो थाङो बिदिनो आरो उपाय गैया जोंबो साननांगोन माने बिसोरनि जायगा खाथियाव थानानै माने हाजो माने हाग्रा बंग्राफोरखौ माने सिफायबाय आरो बिसोरनि खायद'फोराबो जोबलांबाय नालाय दा उपाय गैया दा नैबे दुमब्रु दंफांनि बिलाइ बिजौखौबो बिथांमोना जानानै थांबाय उपाय गैया गांसोल' जानानै थांना थाया बिसोरो नैबेयाव आंनि बागानाव थांलाय फैलाय मोनसे दालां दंमोन बेखौबो सिफायलांबाय नै गोथौ ग्लं ग्लं खालामबाय 25ता मैदेर फैनाय खोथा हादारन नङा ओरै थांबाय बिसोरो ओरै थांनानै बैयाव गय फिथाइ थायनाय फांसे सिफायना गालांबाय नै साप्लायनि गेजेर गेजेर आङो गय गायदोंमोन गयाथ' एक्चुअलि थायोमोन थायनायलाय नैबे फांसेखौ सिफायना गालांबाय आरो नै बेयाव गय फिथाइबो दङमोन दंनायालाय गय फिथाइखौबो जालांबाय ना माखो अ माय गड गय फिथाइखौबो नै गय फिथाइखौबो जादों खोमादां गय फिथाइयाथ' एसे बुरजानो दङ बेयाव दंनायालाय खिन्थु नै मुरा खालामना गालांबाय अके नै बिथिं फैदोंमोन बैयाव न'खरसे दङ सानैल' बिसोरबो हौवाफोर गैया बिसोरबो बेसेरा मैदेरफोर हायबाला एसे उसुबिदा जायो नैबे औवा जानो फैयो बिसोरनाव थांदो रोंखौबोथ' लं खालामना गालांबाय माबा खालामदो बुंनानै गालांदो बुंना गालांदो माहा बिथिं नायदो बिथिं बिथिं लावखौ जालांबाय नामा लाव फिथाइ दङ ना ओइ बाप्पा नै मैदेर हागोन ना नै इथिं थांदो
लामायानो गैयामोन ना इथायाव गैयामोन लामा जालांबाय दिनैसो लामा बिथिं लामा जालांबाय ना लामा खालामबाय नोंसोर गिदिंना गियासै हे माथो गिया गिदों लों खामदों माथो मोदेरा होननानै उथिना नायदों नुहरबाय गासैबो एकदम लरालुर थांदों नंगौ लरालुर थांदों नोंसोर मैदेर हायबा सिखारबाय सिखारनानै नायदों आरो गसंनानै ओमफ्राय इथिंनो एकदम लरालुरि थांखादों आरो बे मैगंफोरखौ गानायबाथ' नोंहा बिराद लस जाबायमोन आयं दुन्दियाबो जासोदों माथो नै बिथिं बेसर फान्थाव लाव मोदोमफुल नै लाफा दुनिया मस्ला बेफोर गानायबाथ' लस जाबायमोन लाफाया बिराद मोजां जादों माथो आयं देनां बायना लांफैगोन दे मोजां जाथों ना अबा बायना बिरिं जिंथिनो थांबाय बेयावनो आयो बेसेबां खस्थ' खालामनानै बनायनाय दैखर बोरैबा सिफायलांनायबा मा जागौमोन आयं सेफाया सेफायनालाय मिथियोलै बिसोरबो ने मिथिदों महेन्द्रा औवाखौ दान्दाखौ बुनानै होबाय आरो बे दान्दाखौ थ' बुन खारोना खारो माथो खारबाय दाउस्रिजों खारो होसिनाथ' होसाखै होसा बिसोरो मिथियो हाजोआवबो जेबो गैला नालाय जानो गैया आलानिसो माने बै थाङामोन मा ओइ सोरनियावबा खथालसेयाव थांनानै औवा गुदियाव औवा जिंसियावनो माबा हाबनानै थानायमोन मैदेरा औवा सिंसियाव नांना थानाय खथालजुलियाव बे मैयासो बुंदों पान्जाब बुदि हिनजावा आरो खिथादों बोले बिथिंनिफ्राय फैनानै ओइ औवा जिङावसो हाबनानै थाबाय नोंसोरनि बारियाव दै माहाय माथो औवा जिङै दं आरो हाबनानै थाबाय बिनिफ्राय होखारनानै ओइ माबानि माइबारा माहाय दङमोन आरो हिन्दी मास्टरनि बेखौ जाबाय जानानै आरो मा खालामखो ओइ माबायाव थाहैबायनो जुतिन लाहानि थालिर दंफां गय दंफां गायदोंना बारि दङ ना फिथाइ दंमोन सिफायलांबाय गयखौनो फिथाइ थायनायखौनो हाय मा खबर एलबिना माय सुइट हाउ आर इउ आर फाइन आयो लाजिसे मा लाजिसे साप्लाय सिफायलांबाय फांनैसो 10 पिस्टल सिफायलांबाय साप्लाय गय फिथाइ गोनां सिफायलांबाय मामा हाय होनदे हाय बाय बाय होनदे बाय बाय दे मा दे बाय बाय होनदे दे बाय बाय होनदे दे बाय बाय